हेलौ लोगोफोर, दिनैबो गोदान मोनसे भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनानै लाग्रोनाय थालायबाय। लोगोफोर, दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो बिथां सुबुर्ण बसुमतारीनि स्ट'रि स्क्रिप्ट आरो बिथांजोनो डाइरेक्सन होनायाव दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे बर' सावथुन जाय सावथुननि मुङानो जादों जोर। बे जोर मुंनि आबुं मोनसे बर' सावथुनखौथ' नोंथांमोना गोबाङानो आगोलाव ट्रेलार भिडिअखौ नायनानै नुखांबायमोन जानांगौ। आरो बे बर' सावथुनावनो गाहायै फावखौ खालामदों सुबुर्ण बसुमतारी, भार्गबती मोसाहारि, फैलाव, सेलभेसन, देरेन्द्रनाथ, सनाश्री आरो लोगोसे गोबां फाव खालामगिरिफ्रा बे जोर मुंनि आबुं मोनसे बर' सावथुनाव फावखौ खालामदों लोगोफोर। आरो बेनि एडिटरखौ खालामदों सुबुर्ण बसुमतारी बिथाङानो। मेथाइखौ रोजाबदों अमर, नितामणि, सेलभेसन। बे जोर मुंनि आबुं मोनसे बर' सावथुनखौ नोंथांमोनाथ' गोबाङानो नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दंमोन। फाइनालि बे जोर मुंनि आबुं मोनसे बर' सावथुनखौ दायो निउ बएप्सनि गेजेरजों रिलिज खालामनानै होबाय लोगोफोर। दासिमाव जुदि नोंथांमोना सोरबाफोर नायाखैब्ला बयबो निउ बएप्सखौ प्ले स्ट'राव डाउनलड खालामनानै बयबो बेसेन होनानै नायहैदो लोगोफोर। आरो सोर नोंथांमोना बे जोर मुंनि आबुं मोनसे बर' सावथुनखौ नायखो आरो नायनानै माबोरै मोनखो बयबो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरोब्लानो जाबाय। आङो दासिम नायनाय जायाखै। नोंथांमोना जुदि दासिमाव नायबायब्ला आरो नायखांबायब्ला बयबो कमेन्ट्स खालामदो माबोरै जादों। आसा खालामो बे बर' सावथुनाथ' जोबोद मोजां जागोन बायदि मोनदों दे। मानोना ट्रेलार भिडिअआव नायनानै जोबोद मोजां जागोन बायदि मोनखादों। मानोना बिथां सुबुर्ण बसुमतारीनि स्ट'रि स्क्रिप्ट आरो डाइरेक्सन होनाय बर' सावथुनफोराथ' जोबोरैनो मोजां जाखायो। दासिमाव जुदि नोंथांमोना सोरबाफोर बे जोर मुंनि आबुं मोनसे बर' सावथुनखौ नायनो गोसो जादोंब्ला बयबो निउ बएप्सआव नायहैदो। आरो सोर नोंथांमोना बे बर' सावथुनखौ इउटुबनि गेजेरजों नायनो थाखाय जोबोरैनो एक्साइटेड बयबो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरब्लानो जाबाय। जेब्ला बेनि फुल भिडिअखौ रिलिज खालामनानै होयो अब्ला आं बेनि सायाव गोदानै मोनसे नोंथांमोननो आपडेटनि गेजेरजों फोरमायनानै होबावगोन। लोगोफोर, लोगोसे आंनि दासिमनि भिडिअ आपडेटआ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो। जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो गोदान बर' सावथुन आरो एलबामफोरनि भिडिअ आपडेटखौ मोनथिबाय थायो। थेंक्स फर वाचिं। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन।